हाय लोगोफोर, जोंहा दा मा होनना बुङो, दा एसे हरबो जाबाय नालाय। बेयाव आं दा आदा जयन्तनि न'आव, माने जोंनि न'आवनो दङ, आंनि न'आवनो दङ। आदा जयन्तखौ एसे माथो होनो गोसो जादों, माने जोंनिबो बे ड्राइभार सार ना आदा, हाय होनना बुंदो दे। ओमफ्राय नोंना माबोरै खामानिफ्रा? गाबोन फुजायाव र', गाबोन फुजायाव मा मोसागोन ना मोसाया? मोसागोन। मोजां मोसागोन दा? एसे लागोन। है, मोसागोन ना मोसाया होनना बुंनाय रे। मोसागोन। बेबायदिनो मोसानांगौ। माने एकदम इन्जय खालामगोन गाबोन। माने जोंनि फुजा ना ड्राइभारनि, एकदम माने जों जिथु मावो, माने खामानि। असमियात গ'লে হ'ব। माने आं माने बर'बाबो बारा बर' रायलायनो हाया, थेवबो आं बर'जों मोनबाय थादों आरो माने। बेफोरखौ रायजो राजाफ्रा माने गाज्रि मोननो नाङा आरो। आं बर'बाबो माने बारा रायलायनाया। बेफोरखौ माने जों माने गुबुनफ्रा कमेन्टआव गाज्रि होनो नाङा। एसे एनै रोंनाय रोङैखौबो माने सापर्टसो होनांगौ। बे जोंनि बर'आ एसे एनै रोंदोंब्लाबो रोङाखैब्लाबो बुंदों, खबर होनांगौ जे जों आरो नोंथांमोनाबो फैनानै जोंखौ सापर्ट होफै, बेबायदि मोनसे आरो। बाथ्रा होननि आं, माने जाहा माने आफाया बर'मोन, माने जाहा आइया राभामोन। राभा थाखाय जों माने बर'खौ नङा, टाइटेलाथ' बर'मोन दा। बर' माने आफाया बर'मोन, माने आइया राभामोन। जों माने गुवाहाटियाव थानानैसो जों बर'फ्रा एसे माने बावलांनाय जादों। गुवाहाटि थानायाव माने सब भाषाजों माने सब माने रायलायनाया खायसो बारा माने बर'खौ होननो माने फैयो आरो माने रायलायनाया माने एसे गोरोन्थि गोरोन्थि जालाङो। गोरोन्थि जायो आरो माने बर'खौ रायलायनाया दोदो मोदो जायो आरो। जथ' मथ' बेफोरखौ बर'बाबो आं माने रायलायनाया दोदो मोदो जायो। बेफोरखौ माने जोंनि बर'फ्रा सापर्ट होनांगौ आरो। जोंनि सब बिदा। फंबाय, आंबो फंबाय। फंबाय, माने बिदा जा बिदा सानै दं माने। फंबाय बिमल। औ, आंनो। माने रायलायनाया माने बर' बारा जों माने बर' रायलाया। होमबाबो माने सापर्ट होलायनांगौ आरो जोंजों। सापर्ट होनांगौ माने। मालाबा बुंनाङा नों बेलथासो उमुखसो, माने जोंनि मानसिखौ माने भाषा रायलायनो हाया होननाङा आरो माने जोंनि माने जों होननायखौ गाज्रि बुंनाङा आरो माने। मालाबाबो मानसिया माने हायाब्लाबो नै जोंना आदा जयन्तआ बेसेबां बर' होदों जबरजस्ति, बेफोरखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामो। खालामबाय दङ माने जोंनि हारिनि बाथ्राखौ होननोनो माने नागिरबाय थादों आरो माने सालाया गिदिङा। मा खालामगोन दा? होनबाबो माने गिदिङा। माने जों आंनि माने सालायासो गोरों ना मा, आं खिन्थानो हाया आरो माने। आरो जोंनि माने गासैबो बिदा फंबाय, माने सब हिनजावा सब बर'आनो। आरो जोंनियाव दा बर' हारियाव बाराद्राय भाइरेल जानायखौ मा बुङो नोंथाङा? आं माने बेफोरखौ खिथिनाया मोजां नङा, माने बेफोरखौ खालामनायखौ मोजां नङा माने। जोंनि हारिखौ मोजां खालामनो नागिरो। थेवब्लाबो माने आं होनो आरो बेफोरखौ जोंना माने भाइरेल खालामनाया जोंनि हारियासो खिथिबाय दङ। माने बेफोरखौ खिथिनाङा। जोंनि हारिखौ जेसेबां हायो माने मोजांखौ खिथिनांगौ। बेफोरखौ आं सानो आरो। आंबो मोजां, आंबो सानो बिदिखौ। माने मालाया सोरबा भाइरेल खालामो माने दिनै। भिडिअखौ नुनाय लोगो लोगोनो जे भाइरेल खालामनांगौ बे नङा। दाथ' भिडिअखौ माने बेबायदि खालामो। बेलेगनि माबाखौ खिथिनानै बेलेगखौ माने खिथियो आरो माने जेनेबा भाइरेल खालामो। जोंनि गुवाहाटि एरियानिफ्राय एसे दुखु मोनदों नामा? दानि माने दानि जुगनियाव। नङा, गुवाहाटि एरियानिफ्राय एसे दुखु मोनदों नामा नोंथाङा, बुंदो। माने नों बर' हिसाबै बुंदों ना? आं बहुद दुखु मोनदों, माने ट्राइबेलखौ, जोंनि हारिखौ माने बेबायदि भाइरेल खालामनाङा। जोंनि हारिखौ नै बाजैया साम लाबबाय होनदो दोनदो। बेफोरबायदिखौ भाइरेल खालामनाङा, माने निजे ट्राइबेल, माने निजेनि हारिखौ भाइरेल खालामना हामा। माने दे होमबा। निजेनि हारिखौ जोंनिया जोबथ'नोसै नामा जोंनिया? निजे हारिनिखौ दे, जाबाय माने दे, मोजां जाबाय, जाबाय। खिथिनांगौ, माने भाइरेल खालामनाया बेया मा हामाखौ खिथिनाङा आरो। औ, मोजांखौ, माने बेयाव गथ' उन्दै गिदिर गिदिर थायो। थायो माने। औ, उन्दैफ्राबो जोंजों सिथाबनानै बुजिनांगौ, ट्राइबेलखौ बुजिनांगौ। औ। दे होमबा, आं साम'खौ नायनोसै नामा आदा ना? दे होमबा, नै जोंनि बाजैया साम'खौ माबोरै एवदों नाय। नै। बाजै। साम'खौ एवबाय आङो। साम'खौ एवनानै माबायदि संदों? साम'खौ बिलाइ थाइसे होदो। ए। पियास होदो, फानलु हाना होदो, बिदि आरो।